खुलुमबाय सुनाफोरांनि मोनसे गोदान बोसोराव फिन खेबसेबाव बरायबावबाय सोरबा जे फरायनाय महर लासिनाबो दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सालामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो फिसालानि ब्रेकफास्ट बानायगासिनो दङ ब्रेकफास्टबो बेनो टिफिनबो बेनो आरोना ओंखाम गुदुंसो खिन्थु बेखौनो एसे सायाव फिदिंना हरो आरो ओंखाम गुदुं लांबाथाय बोरैबा थान्दा जायोबाथाय एकदम राखेंलायोना बोरैबा थलथल गोलैबाथाय गोथामसै आरोना हरनायावथ' जा मोजां हरजागोन खिन्थु उनाव राखेंहैयो ओंखायनो एसे एवसना हरबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दङ नै ओरै आलु भाजा ओमफ्राय दाउदै दैसे आरोना बेखौनो एग्लिलाबायना होनोसै आङो ओमफ्राय सासे आरो गुदुंथार मा गुदुं गाइखेरजोंसो जायोलायनो दे ओंखारदो माबार बाबा जादो मादे गुसु जाबायथ' जादो ओमफ्राय बोथोरा दिनै नै मा होनना बुंनो ओरैबो जाया नारेंसेयानो मोनगोननो ना मायानो मोनगोननो नायनोसै जायखिया आवगायनोसै थाबथां थिबथां गांसुराबो बेफोरखौनो बानायनानै लागोनसै रेडि फ्रि बिमा बुरैनि हाबाफारि बेजों लोगोसे नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना रेडि जाबायानो मालाय गाबनायखौ नायनानैबो बावलायलायो दसे गाबाथाय मा लाजिनांगौ जायो लासिं सिं जायो नै दरजा मारियो गाबबाथाय दे आं लामायाव नेबाय थागोन दे बिनि मामिजों नेगोन दे आं बिनि मामिजों नेगोन दे आं हां नै दोननानै फैबाय आं बारा हब्रा गाबाखै ओरैनो गाबहां खुहां आरोना मा होनो एसे मोदै रिजि गुंग्राय रिजि आरोना ओमफ्राय एसे आवगायबोलायबाय बिमा बुरैया रुमाव थांफिनला आङो इसिबां खामानि गैया स्रांस्रि मावनानै फैखादों दानोलाय सोर संनो ओमफ्राय बेस्रा अखायाबो स्राय गारगारबाय आरोना ओमफ्राय बिमा फिसाजो जोङो माबाजों फैनो हाबाय आरो स्कुटिजोंहाय फैनानै गांजिमा बाजारनिफ्राय पनिर एसे लाबाय आरोना माथो अमा लुगैबाय थायो अमानि जायगायाव बेजों थगायनोसै दिनै बेसो दामसिनबाव 150 थाखा फवाबावसो खुलाखौनो मोजां मोनो आं ओंखायनो लाबाय आं अमायाथ' 100 थाखाल'बावसो हेभि सोलायबाव आरोना होमबाबो फेट्स गैया नालाय मेजेम गैया नालाय बेहाय ओंखायनो लाफ्लाबाय आं लामा स्रां मोनफैबाय ओमफ्राय नै फिसाजोनि टिफिननि नामैबो एसे केक लानानै फैखादों आङो एसे दोनखोमा दोननो नाजानोसै नङाबाथ' जाया मैगंआ बेनोसै पटल फवासे टमेट' फवासे बानलु 10 थाखानि आरोना 50 थाखानि पनिरानो 150 जाखाबाय बेनो 200 जाखाबाय आरो माथोबाव ओमफ्राय रुमाव दोनहैग्रोनोसै आङो ओमफ्राय बारा समय गैला केलकुलेसन खालामखाबाय समायखौ ग्रोब जागोन आरोना न'आव दोननोसै दै गिलास लोंसै थांफिनसै मालखौ दोनबाय एबारना ओंखारफिनबाय आङो सिबलायनाय समय गैथारला आरोना उरायसै ओमफ्राय बोथोरा माबानि गोसोम महर लाफिनबाय गनो लागायावसो जारलासो दा गबाथाय साथायाबो दोनबोबाय आरो आं साथा हमनानै स्कुटि सालायनोबो रोंखाया आरो बिदिनो रिक्सबो लानो हाया आङो थांसै गथ'आबानो जाबाय जेने थेने मा जाखिसै बेलाय बुंखेजों बुंग्रायजों आंखौ नुद'आबाबो गाबबावलायो गनायाव माबायाव गाबाखैनो गेजेराव मानसिनाव सोंदोंमोन आं गाबनाङा दे आंखौ नुवाबाबो गाबनाङा आं बेयाव नेखायो नालाय नों मामिया दङ आंना बेयाव होननानै फैनांगौसो दे जाबाय बिदिनो सिरि थाबाय थानांगौ गाबनाया खम जालांनांगौ खमायनानै गाबनायखौ बन्द' खालामनांगौ दे जाबाय बुजिबाय गाबोन गाबनांला दे अके देरबायना न'आव फैनायखाय बिदि मिनिफैदों नोङो दिनै एसे फरायदों मा दिनै एसे फरायदों होननानै खिन्थालायदों न'आवनो न' गावसो मिथिगौ एसे फरायदों माखौ फरायनाय एसे नोंबो होनफादोंना होनफायाखै फरायनायखौ बारैबो होनफादों मा फरायनाय एसे दिनै सानदे मानदे बा नोंगौ सानदे मानदे होनदों दिनै आयो बिदिनोथ' लेखा रोंगोन ओमफ्राय नों सानदे मानदे साननो रोंलांगोन बुंनो रोंलांगोन दे सोना दे खोनाबाय दे थुदोथ' न'आव फैनानैसो गालेले मिनि फैलायलायनायानो नायनो आं मोखांखौ मा सिम्पटमाइस नोंलाय जुथाखौ न'आव लांनाङा मा जुथाया खुदा नै जुथाया लेथ्राथार खुदो दे नों टिफिनखौ जायाखै ना दंना गैला टिफिना दे लाइ खेवना नायनो आङो गैना गैला स्कुलाव जायाखै जेबो नङा दे न'आव जादो स्कुला थाब गयो नालाय नोंना बा न'आवसो जानोसै नोंना मा लांदोंमोन नायनो आङो नोंखौ नुदों स्कुलाव थांबा बिमाया मा हरो नायदो माथो खालामनो जेखौ बियो बेखौ हरथ'वाबानो जाला उनावसो रायदब रायसो दामा पेटा मोनसिगोन जाला मोनला बिबाथाय वा र' ड्रेस गांसे गाननांगोन नामा आंनाव ड्रेसाव नांगोन दोनथ' दानो
नांजोबगोन चक्लेटआ बेना दोनथ' सना लोखि गानस्लायनानै जे ड्रेस खुना होगोन थानोसै आं नङाबा दानो गस्लायाव फोनांजोबगोन फैदो सना फै माबे खम सान्थि बियो दासो जेने थेने स्कुल समायखौ बारग' होनानै फैनानै आइदे मालासो बेयाव बे हालोदखौ मोनगोन बिदि जाबायब्रा बे बदमाइसा नुदोंना मा दसेनो गनानै दसेनो टिभि नुफैफिनो नोङो दे माथो खालामबावनो आरो मा बुंबावनो दैखौबो लोङाखै खोमा नोङो लोंदों दे आरो लोंबावदो ओमफ्राय आरो माथोबाव सोनाबो थागथि समायाबो आदार बानायनाय समय जाहांबाय ओंखायनो एसे सुरुबग्रा बानायगारनानै आङो ओरै गोदि थानायखौ ओरै सुरुब फैबावबाय पनिरखौ दहाय जेने थेने लखबले थांदों आङो बेखौनो बानायगोन आङो टमेट' आलु पनिर आरोना आदारा आंना बेयाव थाइबें दंखायो थाइबें खाजि ओमफ्राय दाख्लै जिंखा लाखिनायखौनो दासिमबो जायाखै आं मोनाफ्राव हख्लायनांसिगोन जानाय नंला ओंख्रियाथ' ओरै मोनबाय बेखौथ' मा नायबावनो पनिर आलु ओंख्रि ओमफ्राय नै दासान्दि आं नैबेखौ जा इन्ट्रेस्ट मोन्दों आरोना काबुलि बुटखौ रुनानै माने मैयानो सोमनानै दोनखाबाय रुबाय दानि एसे गाबहोबाय गुरै खालामबाय ओमफ्राय नै इदि एसे पेनाव इदि माबाफिननानै आरोना एसे फिदिंफिननानैहाय नै देन्थानै थाइबें बिदिबायदि होनानै मिक्स खालामनानै जाफानो आरोना साननैना सानथाम जाबाय आं बिदि जाबाय थानाया मिनिनानै थैगोन आरोना आंगायनो रोङाखै आंगायजासिम जाफानोसै आं एसे आरामनो डाइरेक्ट ब्लगा बेलासियाव सैबाय साथाम सुबुङा ओमफ्राय नै लैहोर ओंखारदों साइकेलानो बोरायनायखाय बोरैबा जाबाय थाबाय मा खालामनो सेनानो माबा सोजालाबो माजालाबो जाबायसो सोजालाना बख'जाला होनदों बाबा थाबथाबायना थ' खनसे स्राय बानाय होनानै लाबोनोसै माथो खालामबावनो ओरै फै थ' मा खालामदो बै ससेसिम नारनांगौ होनदां रिक्सायाथ' नुदोंमोन बैनिफ्राय रिक्सायाव थिखोनोसै थ' है थ' आंनाबो लाबबावनांगौसोमोन आरोना आंना फोजौनांगौमोन आरो साइकेला ओमफ्राय नांला आंनिखौ मालाबा लांसै आङो गाखोदो थ' बानायबायबो साइकेलाबो जा बोरायनाय जाबायबो बेस्रा नर्माल सालायबा बारा गनाय नङा बायदि मोनो आं मालाबा लोगोफोरजों सालायबानो उरायगोन ना टाकाटाक टाकाटाक गुदाक होननानै स्टान्ट खालामबानोथ' मा जागोन जारलासो लाबाय मेथाइ लाबाय जाबायना बे बिस्कुटखौ नों न'आव जागोन ना बेखौ नों न'आव जायो नालाय ओंखायनो लाबाय गावनि प्लास्टिकआव सोफानो नागिरबावासो मिनिनानै थैगोन गावनो जागोन ओमफ्राय दा माबायदि जायो आंनि फिसाजोआबो बाजाराव होंगो दोंगो आरो मानसिफ्रा आं दहाय फुङावबो फैदों बेसेबां आरो दाबो दा नाथाय ससे रिक्साजोंसो आरोना नारजाबाय थालाना फिर जाबाय बेलासियाव मालाय ओरैबो बेलासियाव फैनायखौ एसे बास्रोबायसोमोन फुङावनो फैनांगौसो होनबावबाय जोंहाबो फुङाव स्कुल दं मा दं फैनोनो जालायलाङा जारलासो दोखो मेंबोबाय सनाफोर थाबायनोसो फैदों बिमा फिसाजो आरोना ओमफ्य फिसालाया ससेनिफ्राय साइकेल सालायनानै फैबाय ओमफ्राय ससे आङो फिसाजोखौ बामबाय मेङोना एफा गोलाव थाबायनो हाद्राया ससे बामबाय ओमफ्राय आखाइ रुवायथारबाथाय थाबायनो होलायबाय आरोना जा आखाइ रुवायखाबाय ओमफ्राय बामफेरा इदि एसे गोलाव लामा बामिया गोबाव जाबायमोन ना ओंखायनो आरो बानोबो हागोन ना हालाथाय आङो ओरै साजोबगोन खोमा आं आजिखालि बाबाथाय आरोना जिंखायानो जादोला सफैबाय ओमफ्राय नैसा गाखोलांनानै थाबायखाथारदों आं थाबायनो होननानैनो आरोना थ' दिनैनि दिनावबो आंना बिदिनो थांलायबाय गालाय गुजाय जिबना बिदिनो सोलिलागासिनो दङ जायफोर आंनि बे ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बाय बाय मोनाबोबाय आरोना